खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि थामथि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बारग' एनडिएफबि अदेबानि रन्जन दैमारि हान्जानि मोनसे हान्जाया थारैनो बिपिएफ राजखान्थि दोलोनो भट होनो थाखाय रायजो राजाफोरनिसिम खावलायदों। लोगोसे गावसिनि हान्जाफोरखौ बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारि बिथांनो देरहासार होनानै बिटिसिखौ बासायनो थांखिजों बिथांमोनहा भट होनो थाखाय खावलायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि एनडिएफबि एबा बारग' एनडिएफबि हिसाबै गोबांथार बेबायदि बाहागो राननाय दङ, जेराव बिथांमोनहा बारग' जाखांनायनि उनावबो गुबुन गुबुन आफाद दानानै बेबायदिनो रायजो राजाफोरनि थाखाय जौगाखांनाय खामानि मावनो ओंखारबोनायखौ नुनो मोनदोंमोन। नाथाय आथिखालाव गावबागाव राजखान्थिखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा सोरबा गुबुन मोनसे पार्टिया हाग्रामा महिलारिखौ, गुबुन मोनसे पार्टिया इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ हेफाजाब होलायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव रन्जन दैमारि हान्जानि माखासे हान्जाफोरा थारैनो फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ राजखान्थि दोलोनोनो भट होनो थाखाय रायजो राजाफोर लोगोसे गावसिनि हान्जाफोरनि गासै सोद्रोमाफोरखौ खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिसिनि थाखानाय पावार आरो फांसनफोरखौ रैखाथि होनो थाखायनो लाइमोनफोरा दायो बिपिएफ राजखान्थि दोलोखौ हेफाजाब होदों होनना बुंथिनानै होदों। नंगौ, बिपिएफनि जानानै मैया माखासे लाइमोनफोरा मोनसे बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लानानै थारैनो आथिखाल बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ लानानै गोबांथार खौरां बिजोंफोरनि गेजेरजों सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों सम सम बेबायदि बाथ्राखौ नुबोनो मोनबाय थानाय जादोंमोन, जेराव माखासे लाइमोनफोरनि मुं लानानै गोबांथार बेबायदिनो फरायफुनाय लाइमोनफोरानो गोबांथार आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ गोबां अजद होबाय थादोंमोन, जेराव मैयाबो बेबायदि हाबाफारियावनो बाहागो लानानै माखासे लाइमोनफोरा प्रमद बर' बिथांखौ सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथांमोना सोंखारिनाय बायदिब्ला थारैनो प्रमद बर'आ एबसुआव थानाय समावबो गोबां परिबर्तन सरखार लाबोगोन आरो बायदिसिना बर' रायजो राजाफोरनि जौगानाय खामानि मावगोन होननानै खोथा होदोंमोन। नाथाय दायो बिथाङा गावो मासियाव जिरायखांनायनि उनाव रायजो राजाफोरनि थाखाय, फरायसाफोरनि थाखाय जेबो खामानि मावाखै। अदेबानि बिटिसिनि मोनखानाय गोहोखौसो मोनसेनि उनाव मोनसे फोजोबलांगासिनो दङ, जायनि थाखायनो बिटिसिनि बेफोरबायदि गोमानाय पावार एबा गोहोफोरखौ मोनबोफिननांगौ एबा दिदोमैनो लाखिफिननांगौखौ नोजोर बोनानैनो दायो बिपिएफ राजखान्थि दोलोखौ हेफाजाब होदों होननानै बिथांमोना बुंथिनानै होनायखौबो नुनो मोनबावदों। लकसभा एमपि बिसायख'थिनि थामथि खोलोब बिसायख'थिया गेजेराव खुंजानो आरो साननैसोल' सम दंसै, जायखौ नोजोर बोनानैनो इउपिपिएल आरो बिपिएफ मोननै राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव दायो हेफाजाब होगिरि बिथांमोननि गेजेराव बुलायलायनाय बायदि जाथाया जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेबायदि समावनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ सापर्ट एबा हेफाजाब होनांगौखौ नोजोर बोनानैनो दाब दाब जायगाफोराव बेबायदिनो हिंसायारि जाथायफोरा सम सम जाबोबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो दायो आरो लकसभा बिसायख'थिनि थामथि खोलोबा जानो आरो गेजेराव साननैसोल' सम दंसै, जायखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन हेफाजाबगिरिफोरनि गेजेराव गावजों गावनि गेजेरावनो बुज्लायलायनाय जाथाया मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिनालि एबा बालाजान आउटपस्टनि सिङाव मोनसे गामियाव बुलायलायनाय सोमजिदों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव रायजो राजाफोरा बे जाथायनि सोमोन्दै बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिसिडिसिआव फैनाय सेल्फ हेल्प ग्रुपनि माखासे मोननो गोनां फार्मफोर एबा स्किमफोरखौ लानानैनो बे दावराव दावसिया जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिहोनाय बायदिब्ला जाथायाव थारैनो इउपिपिएल राजखान्थि दोलोनि सनवार शेख, मरियम बेदी आरो बेबायदिनो सहिराम बेदी बिथांमोनहा भुगिनांदों होनना मिथिनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं गाग्लोबग्रा एबा बिपिएफ राजखान्थि दोलोनि हेफाजाबगिरिफोरखौ बेयाव गाग्लोबग्रा होननानै मिथिहोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा फोरमायथिनानै होदोंदि गाग्लोबग्रा बिथांमोनहा गुबैयै सुराबी आली, आमजाद आली, रकिबुल आली, फिर'ज जामान होननानै बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिहोनायखौ नुनो मोननाय जादों। जाय बर' रायजो राजाफोरा अदेबानि बिटिसिनि गासै रायजो राजाफोरानो एनडिए दैदेननाय बिजाथिनो
75% बांसिन भट होगोन, अब्ला एनडिएजों जुजिनो हानाय बबे मोनसे राजखान्थि थाबावनो? नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों एनडिएनि बिजाथि, अदेबानि इउपिपिएल राजखान्थि दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला जयन्त बसुमतारी बिथाङा आथिखालाव 2024 मायथाइयाव जानो गोनां क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय एनडिएनि बिजाथि महरै मोनखांनायनि उनाव दायो बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ मैखोमनिफ्राय मोखोमसिन खालामबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो बिथाङाबो मैया गोबांथार बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि गेजेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो देग्लायनि बिसायख'थिनि बारा एनडिएनि थिं बारगोन आरो एनडिएनि केन्डिडेटनो थारैनो बिटिसिनि रायजो राजाफोरा 75% बांसिन भट होगोन, अब्ला 75% मोननाय रायजो राजाफोरनिफ्राय भट मोननाय बे केन्डिडेटजों एबा दोलोजों जुजिनो हानाय बबे मोनसे राजखान्थि दोलो थाबावनो? बेनिखायनो फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार बियाबनिफ्राय गोरलैयैनो एनडिएआ देरहालांगोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसेनो भारतआव नरेन्द्र मदियानो थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि जानो थांगासिनो दं होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनायखौबो मिथिनो मोनबावदों।